दिनै जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय भाटारमारि गामिनि रायजो राजा फोरमायहरनाय बायदियै भाटारमारि गामिनि रायजो राजाफ्रा गोबाव बोसोर समनिफ्राय नैबे गाव गावनि हायाव आबाद मावनानै जानाय बे आबाद मावनानै जाग्रा हाखौ दिनैहाय इन्टिग्रेटेड जे डेपुटि कमिशनार जे अफिस बा मावख' लुनायनि नामाव जे हाखौ सेनायनि अजद बेखौ जोङो मिथिनो मोननानै दिनै भाटारमारि गामिनि गावबुरा सेक्रेटारि आरो रायजो राजाफोरजों जोङो दिनै खबर लाफैदों आरो बेखौनो जोङो मिथिनो मोनदों जे दिनै डिसि अफिस बा सार्केल अफिसार बिथांमोनहा जे गामिनि रायजो राजाफोरखौ जेबादि बाथ्रा बुंनाय जे बे हाया नोंथांमोननि जेबो अधिकार गैया गोबां बाथ्रा बुंनानै दिनै गामिनि रायजो राजाफोरखौ अपदस्थ खालामदों। दा बेखायनो जोङो क'क्राझार जिल्लानिफ्राय बेखौनो बुंगोन बे जुगे जुगे दिनै भाटारमारि गामिनि रायजो राजाफ्रा आबाद मावनानै न'खर फोथांगासिनो दङ। दा बेवहाय बे हाखौ दखल खालामनो बा सेनायनि नामाव जे अजद दैखांबाय जों बेखौनो बुंगोन। जाय बिथांमोनहा दिनै जोङो मिथिनाय बायदियै दिनैहाय 8 तारिख नभेम्बर 2021 दिनै बे हाखौ बा डेपुटि कमिशनार जे अफिस लुनो थाखाय सरकारनावहाय दिनै एलटमेन्ट बिदोंमोन। दा दिनै बे हिसाबैनो दिनै बिथांमोनहा बे जायगायाव फैनानै जे डेपुटि कमिशनार अफिसखौ लुफुंनो थाखाय दिनै बेबादि बाथ्रा बुंफैदों। नाथाय जोङो दिनै मिथिनाय बायदियै दिनै बे हाखौ बिनायाव दिनै लेन्ड एडभाइजारि बर्डआ बे हाखौ गनायथि होआखै। दा बेबायदियैनो जोङो बेखौनो बुंगोन जाहाथे इयुनावबो जाहाथे बे हाखौ लानानै बिथांमोनहा कब्जा खालामनो साना आरो लेन्ड एडभाइजारि बर्डखौबो जोङो बेखौनो बुंथिनानै दोननो लुबैदों जाहाथे बेवहाय भाटारमारिनि गामिनि रायजो राजाफोरजों सावरायनानै थिग खालामाबालायनो जाहाथे बे हानि जेबो एलटमेन्ट होआ आरो दिनै सार्केल अफिसार बा डिसिफ्राबो बेयाव फैनानै जाहाथे बे ओनसोलनि गामिनि रायजो राजाफोरनि हाखौ लानानै जेबो बेवहाय दाबि दमखि खालामफैया जों बेखौनो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो दिनै बुंदों आरो दाबि खालामदों। जुदि गमामायैनो बेबादि जुदि डिसि अफिस बा सार्केलनिफ्राय फैनानै जुदि दिनै गामिनि रायजो राजाफोरखौ जानला मोनला बाथ्रा बुंफैबाय थानाय जायोब्ला जों बिथांमोननि सायावबो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय बायदि रोखोमनि हाबाफारि लानो गोनां जागोन। दा दिनै जोंनि साफ्रोमबो बर' हारि आरो दिनै जोङो बर' हारिया हाखौ लानानैनो दिनै जोङो सोमावसारबोदों आरो बेनिखायनो हाखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्राबो सांग्रांथि जानो गोनां दङ। आं बेखौनो मोनसे खावलायगोन दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ जि अफिसियेलि खामानि हानि थाखाय मावनो गोनां दङ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे गावनि दायित्वखौ लानानै गाव गावनि हाखौ रैखाथि होनांगौनि थाखाय अफिसियेलि जि खामानि मावनांगौ बेखौनो थाबैनो गोख्रैयैनो मावनानै लानो थाखाय आङो बे समाव खावलायबाय आरो जोङो खुब खम समनि गेजेरावनो लेन्ड एडभाइजारि बर्डजोंबो जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जिरायनानै बेखौ थिग थाक खालामगोन। आं नोंथांमोननि गेजेरजों आं बेखिनिखौ फोरमायबाय जाहाथे रायजो राजाफ्राबो समाव गावनि मावनानै लानो गोनां हाखौ जाहाथे थाब मावनानै लानो हायो।